हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजे इउट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, हिन्जावफोरा माबायदि आथोनखौ मोजां मोनो, पसन्द खालामो, गोलाव ना गुसुं, बिसोर माबायदि आथोनजों मावजानो मोजां मोनो, बे सोंलुआ गोबांनि गोसोआव सोमजियो। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि बे सोंलुखौ क्लियार खालामनो बे भिडिअखौ खालामनाय जादों। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायदिनि। लोगोफोर, गोबां हिन्जावफोरानो बेबायदि सोंलुजों जेबो फारागथि लाया। हिन्जावफोरा आथोन गिदिर गोलाव बेफोरनि जेबो साननाय फैया। नाथाय बिसोरनि बयनिख्रुइ बांसिन गोनांथि खोथायानो जाबाय नोंथाङा नोंथांनि हिन्जाव एबा पार्टनारखौ बेसेबां मोजाङै बिखौ आथोन गेलेनानै गोजोन होनो हायो। बेखौ आथोन गेलेनानै नोंथाङा अहा होनो हागोन ना हाया। लोगोफोर, मोनसे बिगियान रिसार्चनि आनजाद खालामनायाव सोराङाव फैयोदि बांसिन हिन्जावफोरानो हौवानि आथोननि साइजखौ एसे गिदिर मटा साइजनि आथोनखौ बयनिख्रुइ बांसिन पसन्द खालामो। नाथाय हिन्जावफोरा बांद्राय आथोन गोलावखौबो पसन्द खालामा। नाथाय खायसे हिन्जावफोरा गोबाव समनि सोमोन्दोनि थाखाय, संसारनि थाखाय फिसा आथोनखौ बयनिख्रुइ साबसिन होननानै गनायना लायो। बिसोरो फिसा आथोनखौ मोजां मोनो। मानोना फिसा आथोनजों गावखौ बांसिन सांग्रांथि आरो देहानि मोजां थासारि थानायखौ हमदांनो हायो। बेवहाय बिसोरनि जेबो देहानि खहा जाया होननानै खायसे हिन्जावफोरा सानो। लोगोफोर, बिगियाननि बायदिब्ला बांद्राय आथोन गोलावजों सानफ्रामबो आथोन गेलेबाय थायोब्ला देहानि खहा जानो हागौ होननानै दाबि खालामदों। गोबां बेमारजों भुगिनांनो हागौ होननानै बेफोरबायदि आनजादाव मोननाय जादों। लोगोफोर, आथोन फिसा जायोब्ला खायसे सुबुङा आथोन गेलेना थोजासे गोजोननाय लानो हाया होननानै सानो। नाथाय बियो जोबोद गोरोन्थि। खायसे बिथिङाव आथोन फिसायाबो बयनिख्रुइ साबसिन जायो आरो बांसिन गोजोननाय लानो हायो। आथोन गेलेनायाव आथोन फिसा गिदिरजों जेबो फारागथि थाया होनना रिसार्च खालामनाय टीमा फोरमायो। हिन्जावफोरखौ आथोन गेलेनानै गोजोन होनो हानाय शक्तियानो जाबाय नोंथांनि एनार्जियासो। हिन्जावफोरखौ गोबाव समसिम आथोन गेलेनो हानायजोंसो गोजोन होनो हायो। आथोन गेलेनायाव गोलाव गिदिरजों जेबो फारागथि थाया। बेवहाय मेइन इम्परटेन्टआ जाबाय आथोन गेलेनाय टाइमिं। जेसेबां गोबाव सोलाय बखलाय खालामनो हागोन अब्लानो हिन्जावखौ गोजोन होनो हागोन। आथोन गोलाव गिदिरजों बाहेरनि नुथायाव हिन्जावनि बाहेरनि आथोन बाहागोखौ गोजोन होनो हागोन। नाथाय गोबां समावनो सिङाव हाबनायाव नोंथांनि पार्टनारा सानायखौ सहायनो हायि जागोन। बांद्राय आथोन गोलावब्ला उदै सानाय, हासुनो हायि, नारिनि प्रब्लेम जायो होननानै बिगियान बिजाबाव मख'नाय दं। लोगोफोर, नोंथांनि आथोनाबो जुदि फिसा, नोंथांनि बिसि एबा पार्टनारखौ नोंथाङा गोजोन होनो हाया सानदोंब्ला नोंथाङा बेबायदि साननायखौ माइन्डनिफ्राय बोखारनो नाजा। नोंथाङा बेबायदि साननायाव नोंथांनि आथोना दुरबल जानो हागौ। बिब्दियाव नोंथांनि आथोन गेलेनाय एनार्जिया जोबलांनो हागौ। बेखायनो नोंथाङा बेफोरबायदि साननायखौ लाबोआलासिनो हाजासे थोजासे गोबाव समसिम आथोन गेलेनो नाजा। बिब्दियाव नोंथांनि पार्टनारा जोबोद गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिसि एबा पार्टनारखौ गोजोनदोंना गोजोनाखै बेखौ नायबिजिरनाया जोबोद गोनांथि। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबाफोर गियान मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौ बल थुना लाबानो जाबाय। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान रमान्टिक स्ट'रि लाना फैगासिनो। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोननिसिम थाबैनो आपल'ड खालामना होनाय जागोन। एसेनोसै, बाय बाय।